बे जाथायनि सायाव गामिनि जानानै बुंनो सानो जे बे जाथाया खुब लासिंसिं हिन्जाव माहारि मुलुगनि हिन्जाव माहारिनि थाखाय खुब लासिंसिं जादों होननानै आं बुंगोन। मानो होनबा बिसोर साफा साफा संसार जानाय हिन्जाव बिसोर न'खरखौ फाहामलांनो थाखायसो बिसोरो साननो हनो गोरों जानांसिगौमोन। सासे निजोम होननाय गथ'आ बिहा सासे अनथावथाव फिसा हौवा दङ। बे फिसा हौवाखौ बियो मोनानि समाव बजबना लानानै गथ'आ ओंखाम जादों ना जायाखै ना उन्दुदों ना उन्दुआखै बेखौ बियो खेल लानांगौसोमोन। बे समाव बियो मालायनि न'आव थांनानै आलासि जाहैनानै मालायनाव ओंखाम जाहैनानै जेनेबा लामा सामा बेबायदि हौवाफोरजों जौ लोंफादों जौ दखानाव थाफादों। बे मोनसे लासिंसिंनि बाथ्रा हिन्जाव माहारिनि थाखाय। बेबो हरनि 11 साराय 11 12 बाजियाव। बेथ' मोजां खोथा नङा। बेथ' मोजां आखु नङा। हिन्जाव माहारिनि थाखाय बे मोजां नङा। बे लासिंसिंनि खोथा। हिन्जाव माहारिखौ बिसोर फानबाय। हिन्जाव माहारिनि थाखाय बिसोरो जेबो मान इजादि गैला। बिसोर गावसिनि आखुखौ देखायनो मोनबानो मोजां मोनो। बेखौ आङो सोंखारिगोन लासिंसिं बियो हिन्जावफोरनि थाखाय। आरो आं बुंगोन जेनेबा बै_सोमुथियाबो सासे संसार जानाय गथ'। बेहाबो फिसाय दङ न'खर दङ। जे मालायनि न'आव थांबाय जाबाय पार्टि जानानै फैबाय। बे समाव बिसोरो जायै लोङै न'आव आरामसे थाफैयोमोन। मानो लामायाव बेफोरबायदि लोङै जायै मालायनि न'आव हाबबोनानै गुबुन हौवाफोरजों मानो बेफोरबायदि आखल आखु देखायनांगौ। बेथ' खुब लासिंसिंनि बाथ्रा। जेनेबा जों बिमा माहारिया जुदि बेबायदि आखल आखुजों दिनै गोरोबनानै थायोबा जों फिसाफोरखौ माब्रै दबथायगोन। जों फिसाफोरखौ माब्रै फाहामगोन। बेखौ जों फाहामलांनोसो नाजानांगौ। दिनै हिन्जाव माहारि जानानै हिन्जाव जानानै दिनै मानो बिसोर लामा सामा लोङै जायो बेफोरबायदि माबानांगौ। बेफोरबायदिखौ नुनानै दिनै जोंनि हिन्जाव माहारिया माखासे गुबुन पार्टिनि मानसिफ्रा जेनेबा हेफाजाबसो होनांगौमोन। जे जोंनि हिन्जाव माहारिया बेफोरबायदि आखल आखु गाज्रियाव थांगासिनो दङ जों फाहामनांगौ होननानै साननांगौमोन। दिनै मानो गाज्रि सोंखारिनांगौ। जेनेबा UPPL दोलोआ बेबायदि खालामदों बा एबसुनि गथ'फ्रा बेबायदि खालामदों हेनथेन बेफोरबायदिखौ बुंनाङामोन। जेनेबा फाहामदों मोजाङानो जादों बेफोरबायदिसो साननांगौमोन। दिनै बेफोरबायदि सानालासिनो जे ओरैबायदि जे UPPL दलखौ सोंखारिदों बा बेफोरबायदि जे एबसुनि गथ'फोरखौ सोंखारिदों बे मालाबाबो जानो हाया। हिन्जाव माहारि जानानै जे BPF दोलोनि हिन्जावफ्राबो एसे साननानै एसे मोजां बाथ्राफोरखौ बुंनो सोलोंदो। जे जोंनि बे एरियायाव नोंसोर बयबो हिन्जाव माहारियानो दिनै गथ' गथायखौ फाहामनो हायो। बेसेबां दुखुजों गाबनांगासिनो बेसेबां दुखुजों जों जारलाजों बेसेबां मा खालामनांगासिनो जों बयबो मिथिगौ। जे बेफोरबायदि सासे गाज्रि आखुनि हिन्जावफोरजों सासे मा होनो लोंनानै जानानै गोलैसोनानै थानायखौ नुनानै बिसोरो जुदि बेफोरबायदि जों हेफाजाब होयोबा जों माब्रैहाय जेनेबा जोंनि संसाराव बा जोंनि बे एरियानि मानसिखौ जों बोरै फाहामलांनो। बेखौ आङो सोंखारिगोन दिनै एरियानि जानानै। आं बेखौ लाजिनो ओंखारदों हिन्जाव माहारि हिसाबै। दिनै आं बेखौ बुहुद लाजिनो ओंखारदों। जों हिन्जाव माहारिखौ बिसोर फानबाय होननानै आं सानदों। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। बेवहाय रुनिकाटा प्राइमारि वमेन वेलफेयार प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो बुंनो थाङो जे बिसोरो बे जाथायाव UPPL दोलोखौ लोब्बा दं होननानै बुंदों। खिन्थु बियो नङा। बेवहाय UPPL दोलोआ जेबो माबा लोब्बा गैया बा जरित गैया होननानै आं बुंनो सानदों। आरो बेवहाय बे जाथायाव बिसोरदि बुंदों 9 बाजियाव जादोंमोन बे जाथाया। खिन्थु बे बुंनाय रावा नंखायथार। आरो बे जाथाया जादोंमोन 11:30 लानानै 12टानि जाथाय। आरो बेवहाय रुनिकाटा एबसुनि माखासे मावथि सानैया फैबाय आलासि जानानै बिसोरबो फैदोंमोन। बे फैनाय समावनो बिसोरखौ मोनसे जौ गलानि लांगोनायाव लोगो मोनदोंमोन। जौ फेनायमोन आरो जौ फेनाय अबस्थायाव बिसोरखौ नुदोंमोन। आरो बेवहाय बिसोरो बुंदोंमोन जे बे हरनि समावहाय गुबुन हौवाफोरजों जौ लोंफा बा थाफानायखौ नुनानै बिसोरो बुंदोंमोन। आरो बेवहाय बिसोरो जौ फेखानाय नालाय बिसोरो बेबायदि बुंनायाव बिसोरो गाज्रि बुंदोंमोन। आरो बेवहायनो बिदि बुंनायावनो बिसोरो मोजांखौनो बुंदोंमोन। जेनेबा बे हरनि समाव नोंसोर मानो गुबुन हौवाफोरजों जौ लोंदों दा बेबायदि बुंनायाव बिसोरो गाज्रि रावै बुंफिनदों। आरो बेवहाय थानो हायैयाव फंनैसो सोबालायनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय बेयाव बे सोबालायनायनि बेलायाव बिसोरो बुंदों। आरो बेवहाय बे जाथाया जालांदोंमोन। ओमफ्राय बेवहाय बिसोरनि BPF दोलोनि माखासे मावथिफ्रा बेवहाय थोंजोङै जोंनि UPPL दोलोखौ थोंजोङै आसि थुनाय बुंनायाव आङो बेवहाय दुखु मोनदों। आरो आं बेवहाय सोंखारिनो लुबैदों जे बेवहाय जेनेबा नेक्स्ट बेबायदि जाथायफोरा जायोब्ला माब्लाबाफोर बिदि जाथाया जायोब्ला जेन बिदि बुंनायनिफ्राय बिसोर गोजानाव थाथों आं बेखौनो बुंदों। आरो
आं आइजो हिसाबैबो लाजिनाय मोन्दों जेने बिसोरनि हरनि समाव जे गुबुन हौवाफोरजों बिसोरो जौ लोंनायाव थाफादोंमोन बिसोरोथ' न'खर दङमोन ना बिसि फिसा दङमोन जेनेबा गथ' गथाय दंमोन बिसोरा बे हरनि समाव बोरै बिसोर गुबुन हौवाफोरजों थाखो बेफोरखौ जेनेबा जों आइजो हिसाबै जों लाजिनाय मोन्दों आरो बेफोरबायदि हुदाखौ आरो बिदि हुदाखौ नुसेयावबो बिसिनि बिपि कर्मिफ्रा माखासे मावथिफ्रा बिसिनिया बे जानाय एफाबां गाज्रि जाथायखौ नुसेयावबो आखलफोरखौ नुसेयावबो बिसोरो लाइसो होदों माने बिसोरखौ फोसाबनोसो नांगौमोन आरो जों आइजो हिसाबै खिन्थु बिसोरो लाइसो होदों आरो दिनै लाइ होयोब्ला जोङो सोब आइजोआनो जोङो बेबायदिनो गाज्रि लामाथिंनो थांगोन बिनिफ्राय जों फोसाबनोसो नांगौ आइजो हिसाबै जोङो बेफोरखौ आरो बेवहायबो बिसोरो नैबे एबसुनि मावथिफोरा बुंनायावबो जे बिसोरो एबसुआदि बेफोरखौ मावनांगौ एबा फोसाबनांगौखा बिसिनि दायथ'खामोन बेफोरखौ बुंनायाव बिसोरो बेबायदि जाथाया जालांदोंमोन बेखायनो आङो आइजो हिसाबै जेन बेबायदि जाथायफोरा मालाबाबो दाजाथों बेखौनो आङो गुरैयैनो खावलायदों आरो दिनैहाय बिनि सायाव आं एसे बुंनो सानदों आइजो हिसाबै दिनैहाय जोङो गोबां आइजोफोरखौनो नुबोगासिनो दङ माखासे आइजोफ्रा बिदिनो गोबां गाज्रि लामाथिं थांनाय दा बेफोरखौहाय दिनै जोंनि माखासे एबसुनि गथ'फ्रा सिगाङाव जेरैबायदि हारिखौ फोसाबबोदों दासिमबो हारि फोसाबनायाव नांथाबनानै दङ बे बेलायावनो थांनाय बे साननि जाथायावबो बा मोनाबिलिनि जाथायावबो जों नुनो मोन्दों बै माखासे आइजोफ्रा जेनेबा सानै आइजोआ बैसोमुथि आरो मा नाम होनदों सासे निजोम बिथांमोना गावसिनि न'खर संसारखौ दोनथ'नानै गुबुन मोनसे न'खराव आलासि जाहैदोंमोन होनना बुंदों नंगौ आलासि जाहैदों बियो थिगैनो दङ नाथाय आलासि जानानै फैखांनायनिबो उनावबो बोरैहाय मोनसे जौ दखान जेनेबा जौ दखानाव जौ लोंबावनानै गुबुन हौवाफोरजों लामायाव मा खालामबाय थाबावखो जौखौबो लोंनो हाबदोंमोन जेनेबा दे लोंखांनानैथ' न'आव फैदोंमोन ना आरो मानोबाव रायलायबाय थालायबावखो गुबुन हौवाफोरजों दा बेयो मोनसे गोबां जोंनि आइजो माहारिनि मानहानि बा लाजि फोनांनाय बा लाजिथाव बाथ्रा दा बेवहाय आङो माखासे बै आइजोफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन जाहाथे बेबायदि गाज्रि लामाजों थाङा जाहाथे गावनि न'खरजों लोगोसे हारि फोसाबनाय समाज फोसाबनायाव बाहागो लायो गासैबो आइजोफोरखौनो आं खावलायगोन आरोबाव बैसोरबायदि माखासे गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय आइजोफोरखौ मदद होग्रा आइजोफोरखौबो आं गोख्रों रावजों सोंखारिगोन जाहाथे सैथोखौ सैथो असैथोखौ असैथो सैथोजों लोगो नांनानै असैथोखौ फोसाबनायाव जेन बाहागो लाफायो माखासे बिपिएफ दोलोनि आइजोफ्रा दिनैहाय बेवहाय UPPL दोलोआ जेबो लोब्बा गैयामोनब्लाबो बिथांमोना दिनै बुंदों डाइरेक्ट UPPLनि गुन्दाफोरा सानै आइजोखौ बुनाय होननानै जों ससियेल मिडियाफ्राव नुदों बेवहाय जों गोबां दुखु मोनदों बेवहाय सासेबो UPPLनि खर्मि गैयामोन थेवबो बिथांमोना बोरै UPPLखौ बेबायदि मावदों होननानै बुंनो हाखो बिनि सायाव आं गोख्रों रावजों सोंखारिगोन जाहाथे उनाव गोबां बेबायदि जाथाया जानानै थाङो न'खर संसार जानायाव गोबां नांलाय खमलाय जानानै थाङो बेवहायबो बिथांमोना दिनै UPPL दोलोखौ बरनाम खालामबोगासिनो दङ बेवहाय जाहाथे उनफ्राव बेबायदि आरोबाव बरनाम होनो बिथांमोना गोसो जाया बा लाबोआ बेखौ आं खावलायगोन आरो बुंगोन दिनैहाय बिथांमोना सैथोजों लोगो जानानै बैसोर माखासे गाज्रि लामाजों थांनो लानाय आइजोफोरखौ फोसाबनो नागारै बा बादा होनो नागारै दिनै बिथांमोनखौ लाइ होदों बेबायदिखौ नुयोब्ला जोङो साननो गोनां जागोन दे उनफ्रावहाय आरोबाव गोबां जोंनि बर' आइजोफ्रा बेबायदिनो गाज्रि लामाजों आवगायलांनानै बा हारिखौ मोनसे अलखदाव खोख्लैगोन बा हारिखौ लाजि फोनांगोन बेखौ जों नुहुरो दा ओंखायनो आं बेखिनिखौल' सोंखारिनायजों लोगोसे खावलायगोन जे जाहाथे बैफोरबायदि माखासे गाज्रि आखलफ्राव बा गाज्रि लामाथिं थांनो लानाय आइजोफोरखौ जेन मोजां फोसाबनायाव बाहागो लाफायो बेखिनिखौनो आं खावलायगोन